लोगोफोर दिनै 28 जुलाइ बे 28 जुलाइजों फुंबिलि समाव नोंथांमोननो माखासे खौरांफोर होनो लानाय जादों। दा बाहाय फैदो फार्स्टआव नुनो मोननाय जागोन 27 जुलाइ खालि आसामाव गासै 7 थैबावदों COVID-19नि गेजेरजों। दा बेयाव बिथांमोना सोरमोन फारि नोंथांमोना नुनो मोननाय जागोन नायलांबानो जाबाय। तुलसी प्रसाद देउरी जरहाटनि, जय सिंह बी बिथाङा इस्ट कार्बि आंलंनि, बेनिफ्राय मेभिना बेगम बिथाङा कामरुप मेट्रनि, बेनिफ्राय डक्टर GMS चौधुरी बिथाङा डिब्रुगड़निफ्राय, अजय महन्त, ओमफ्राय पुष्प रय, दिनेश चन्द्र दास बिथांमोना तिनसुकियानि। दा बिथांमोनहा थैनानै थांबावबाय मैयानि गेजेरावहाय। दा बिनिफ्राय बेजोंनो लोगोसे फारसेथिंजाय 1348 गोदान केस मोननाय जादों पजिटिभ आरो 1362 साखौ डिसचार्ज खालामनानै होनाय जादों। बे हिसाबै दा टटेल दङ पजिटिभ जालांनाया 33,576 सा, डिसचार्जनि गेजेराव 25,402 सा, बेनिफ्राय एक्टिभा 8,085 सा, थैनाया 86 सा आरो माइग्रेटआ 3 दाबो बेनो दङ। दा बेनिफ्राय नेक्स्टआव नुनो मोननाय जागोन जे मोनसे फोसावदों बेंगालर बड' वेलफेयार एस'सिएशननिफ्राय जे थांनाय 25 जुलाइआव बेंगालराव सासे सुबुङा इलेक्ट्रिक शक जानानै थैदों होनदों। दा बिथांखौ माइकेल बसुमतारी होनदों आरो उदालगुरि जिल्लानि उदालगुरि नोगोरनिनो होननानै बुंदों। दा गुबुन गुबुन जायगायाव थांनानै बेबायदिनो जोंनि बर'फोरा आलाय सिलाय जागासिनो दङ, गोबाङानो नुगासिनो दङ। दा बिनि थाखायनो नोंथांमोननि सिगाङाव बेखौबो बुंना होनाय जादों जे जोङो गोजानाव थाङोबा जोबोद हुसियार जानो गोनां जानानै फैयो आरो दानि जेनाखि परिबेस बेखौ लानानै उननि समफोरावबो जों नुहुरनो मोननाय जागोन जे गोजानाव थांनाया खुब बारा मोजां जानाय नंलिया। दा बिथांखौ बै जायगायावनो अदाद बेंगालरावनो बिदाय होनाय जाबाय होनदों आरो बिथांनि न'खरावहाय बिथांनि फिसाजो आरो बिसिबो दङमोन होननानै बुंनाय जादों, दुखुनि बाथ्रा। बिनिफ्राय नुनो मोननाय जादों नोंथांमोना मैया दाबनै जायगायाव ड्राग्स फालांगिरि हमदों। दा ओनसोल नाङै बा रायजो नाङैनो जोबोद दुखुनि बाथ्रा, गामि गफा सिं ओनसोलफोरावबो बिनि गोहोमा खाराखै जे ड्राग्स फालांगिरिफोरनि थाखाय बेयो जोंनि बर'फोरनावबो गोबां गोहोम खोख्लैबाय बर' लाइमोनफोरनि सायाव। दा थिग बेबायदि समावहायनो मैया बरपेटा पुलिसनि संदाननायाव मोनगु कन्टेनार ब्राउन सुगार हमनायजों लोगोसे फालांगिरिखौबो हमदों सासे, आरो बेजों फिन चिरांनि धालिगावआवबो चिरां पुलिसा सानै ड्राग्स फालांगिरि आरो मोनब्रै कन्टेनारनि ड्राग्स बोखांनो हानाय जादों होनदों। दा आसा खालामो जायफोर ओनसोलफोराव बेबायदि सोलिगासिनो दं बिथांमोनहा थाबैनो बैसोरखौ हमनायनि सुबिदानि थाखाय फोरमायनानै होगोन नोंथांमोननि गेजेरावहायबो, मानो होनबा बियो समाजखौ जोबोद गाज्रि लाबोगासिनो दङ। बेनिफ्राय नुनो मोननाय जादों COVID-19 जों आसाम पुलिसाव माबायदि गोहोम खोख्लैदों नुनो मोननाय जागोन। गासै 1208 सानाव पजिटिभ जालांबाय होनदों, बेनि गेजेरावहाय 936 साया रिकभार जाबाय, बेनिफ्राय बिथांमोननिफ्राय साब्रैया थैनानै थांनांबाय आरो रिकभार जानायनि 187 साया डिउटियाव जयेन जाफिननो हाबाय होनदों। दा बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन एडमिसन नटिफिकेसना मानि नोंथांमोना फारि गाहायाव नायलांब्लानो जाबाय। दा बाहाय नुनो मोननाय जागोन डक्टर भुबनेश्वर बरुवा केन्सार इन्स्टिटिउटनि। दा बेयाव मा कर्स दङ नोंथांमोना नायना लाबानो जाबाय। 2 इयार डिप्ल'मा कर्स इन मेडिकेल लेबरेटरियाव बाहाय नुनो मोननाय जागोन 6 मान्थनि इन्टार्नशिप। बाहाय 17 बोसोरनिफ्राय 25 बोसोर बैसोसिमा एप्लाइ खालामनो हागोन। 10+2 साइन्सआव लानाय जानांगोन, नाथाय फिजिक्स, केमिस्ट्रि, बाय'ल'जि बेफोरखौ लानाय जानांगोन होनदों आरो 50% मार्कस लाखिनो हानाय जानांगोन होनदों बेखौ लानो थाखाय, इलिजिबिलिटि जानो थाखाय। बेनिफ्राय 2आव दङ 2 इयार डिप्ल'मा प्रग्राम फर एनेस्थेसिया टेक्निशियान्स, बाहायबो 10+2 साइन्स 50% मार्कस लाखिनो नांनाय जागोन होनदों। बेनिफ्राय 2 इयार डिप्ल'मा प्रग्राम इन रेडिय'थेरापि, बाहाय नुनो मोननाय जागोन नोंथांमोना 10+2 साइन्स 50% मार्कस, बेनिफ्राय 17 to 30 इयार्सनि बैसोआ। बेनिफ्राय 1 इयार डिप्ल'मा कर्स OT and CSSD टेक्न'ल'जि, बाहायबो दङ 10+2 साइन्स उइथ मिनिमाम 50% मार्कस। बेनिफ्राय बेखौ नायनानै लोगोसे आरो नोंथांमोना नायबावनो गोनां जागोन बाहाय जायफोरा लानो गोसो एप्लाइ खालामनो सानदों बिथांमोननि थाखाय डेट नटिफिकेसननि डेटफोरखौ नाय। लास्ट डेट इस्युआ जागोन नोंथांमोननिया 27 डेट अफ इस्यु बे नटिफिकेसनखौ इस्यु खालामनाया 27 जुलाइआव। बेनिफ्राय लास्ट डेट साबमिसन फिलआप जागोना 10 आगस्टसिम 12थासिम फुंनि। बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन
सर्ट लिस्ट केन्डिडेटनि जायफोरा साबमिसन खालामदों बिथांमोनखौ 18 आगस्टआव फोसावगोन। इन्टारभिउआ 31 आगस्टआव जाहैगोन। बेनिफ्राय सेलेक्सन लिस्टखौ सेप्तेम्बर 7 सेप्तेम्बराव बेखौ फोसावहैनाय जागोन। दा बेखिनि जायफोर नोंथांमोना एप्लाइ खालामनो सानदों एप्लाइ खालामनानै लाबानो जाबाय। बेनि फोसावनायनि लिंकखौ डिसक्रिप्सनाव होनाय जादों। नोंथांमोननि थाखाय डिसक्रिप्सनाव थांनानै जायफोर फरायसाफोरा एप्लाइ खालामनो सानदों नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामहैनो हानाय जागोन। दा बेखिनिमोन, एसेनोसै, गोजोन्थों।